खन्थाइनि मुं बिखा खायसि मोनो गोसोआ। खन्थाइखौ लिरदों नबिन नार्जारि आदाया आरो खन्थाइखौ आवरायदों आं फोजाखां बसुमतारी। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। बिखा खायसि मोनो गोसोआ। बिखा खायसि मोनो गोसोआ बै समखौ गोसोखां गोसोखां बेसेबांदि गोथारमोन जों सानैनि अननायनि दौलें। हरखाबै सिफायलांबाय नों, आं बुजि मोनाखिसै नोंनि बे गोसोखौ। गोरबो गोसो होसारै अनदोंमोन, फोथायदोंमोन, नोंनि बुंनाय राव गनायदोंमोन। नोंखौ लाना सिमां सुजु सुजु नेना दंमोन आं। बे फैलाव बुहुम बिखायाव दान्दिसे समब्लाबो नोंजों संसार जालांनो। सानाखैमोन रजे नोंखौ माब्लाबाबो बिदि जागोन होनना। खोथायाव दं मेगननि नोजोरा, गोजान जायोब्ला गोसोआ बावनो सम नाङा। थारैनो नों दिनै बे हालोदाव नोंल' गोजोनै था रजे, नोंनि संसार अराय गोजोन जाथों। बेनो आंनि जोबथा आरज इसोरनि खाथियाव। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।